बे मोथौ हाजोनि जोनोम जानायनि बादै थारमाने बेनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय बिथांखौ अजिरबो होनो मोथौ गुरुबो होनो अजिर गुरुबो होनो बिथांनि नामा मोथौ। दा बिथाङा 1981 मायथाइयाव बिथाङा बे बाथौ लेखानि सोमोन्दै बर'नि धोरोमा खेराइ गारजासालियाव होननाय आरो मोनसे संजाब होननाय फिसा फिसा लेखा लिरनानै बिना लायग्राया बे राङाफारियाव गारफैदों। बे राङाफारियाव गारफैनायनिफ्राय बे राङाफारिनि दा बे माइनावस्रि सेन्टारनि राङाफारानि मानसिफ्रा लेखाखौ मोननानै बिथांखौ होसोलांदों। होसोलांनानै बिथाङा होसोलांग्राफोरजों फैबाय बाथौ गायसनफैबा माबा बाथौ गायनि सोमोन्दै बुंफैबाय। ओमफ्राय बिथाङा बे हाजोआव गाखोफैजेनबाय। गाखोफैजेननानै बिथाङा बुंबाय बे जायगाखौ जोबोद सान्थि जायगा। बे जायगायाव बे दिनैनि दिनावनो बे मोथौ हाजो नाम दोननानै गायसनलांनाय जादों। ओमफ्राय जोंहा थाखा फैसानि आंखालाव मावग्रानि आंखालाव बाहाय जोङो दिनैसिमबो अनुस्थानखौ खालामनो हायाखै। दा जोङो बे हाजोआव मुलि बिफां गायनाय माबा माबि बिफां लाइफां गायनाय आरो हायोबा टुरिजिम फरेननि मानसिफ्रा दाबो सोरबा सोरबा साफा सानै गोदोनिफ्राय फैयो। दा बेफोरनि थाखायनो बाहाय जों बेखौ साखाफारा खालामगासिनो दं आरो। जिहेतु दिनै गायसन सान फालिनायजों लोगोसे आर'ज हाबाफारिबो लादों। आर'ज हाबाफारिबो लादों। जोंना बे नेमखा इसोरखौ बाख्नायनांगौ। जेखि हाबा मावा मानो जों इसोरखौ बाख्नायाबा जेबो मावा। मानोना इसोरनि देरसिन रावबो गैया। इसोरा राजा महाराजा मन्त्रि गासिबनिबो देरसिन नालाय बेखौ जोंना गुरुआ बुंदों आरो मोथौ गुरुआ। बेनिखायनो दिनैनि बे दिनाव बे हाबाफारिखौ जों प्रतेक बोसोरावनो मावा होमबा? बे आरोखि जों लासैनो बे हारबेल रायजो राजाफ्राबो बाहागो लाफैदों माबाफोर बुंनांगौ? रायजो राजाफ्राथ' गुरुनि बोसोनखौ मानिखानांगौ। गुरुनि बोसोन मानियाबानो दहायनो फरायखादोंना आङो गुरुनि बादि थांखि थाङाबा मोनसे इयुन जोलै आरो गथ' गथायफ्रा जौगाखांजाया होननानै बुङाखै होनबा? थांखियानो जोंना गावनि जिउखौबो बोखांनाय आरो इयुन जोलैखौ बोखांनाय समाजखौ बोखांनाय देशखौ बोखांनाय मोनसे गोग्गो नागरिक इयुन जोलै सोरजिनाय थांखि। दा बेवहाय अजित बाथौ जिथु गायसनदों बेवहाय सोरबाफोर दर्शन खालामनो फैनो गोसो गुदुंफ्रा फैनानै दर्शन खालामफैनो हागोन नामा? हायो हायो। जोंनाव सुक्रुबार बारायाव ग्रह दाननाय दं। जायफ्रा फोथायो बिसोरो जाफुङो। फोथायनायानो आदिमल होननानै नोंसोरथ' लेखा गोरोंखा बुजिजोबखायो। जाय जेखि धोरोम जाया हायो। थाङो जोंनाव आसाबारियावबो बे गुवाहाटिनि बिजेपिनि असमियाफ्राबो थांदों। अखालि गुरुआ फैयाखैमोन बे समाव बेलाय बिसोरनो नुदों। बेखिनियानो आरोखि आंथ' जाम्बि मानसि मा बुंबावनो बाबामोन। बेखिनियानो। दिनैनि बे मोथौ हाजो गायसनथाय आं बेखौनो फोरमायनो लुबैदों जे जोंखौ थांनाय 1981 मायथाइनि दिनैनि 22 फेब्रुवारि दिन सानाव बिफा गुरुआ बे हाजोआव आगान होफैदोंमोन। बे हाजोआव आगान होफैनायनि उननिफ्राय बिफा गुरुआ जोंखौ बोसोन होलांदों। बे हाजोखौ समायना रमायना खालामनानै आरो बिफां लाइफां गायनाय आरो मुलि लाइफां गायनाय बेखौ खालामनो थाखाय बोसोन लांदों। दा बेखायनो जोङो दिनैनि सानाव बा 22 फेब्रुवारियाव जोङो बोसोरफ्रोमबो फुजाखौ होबाय थायो। माब्लाबा बोसोराव जोङो आर'ज लायो आरो माब्लाबा बोसोराव जोङो आर'ज लायालासेनो फुजाल' होनाय दोनो आरो माब्लाबा बोसोराव जोङो साननैनि हाबाफारि लानानै जोङो आर'जजों लोगोसे जोङो जोंनि धोरोमनि बे मोथौ हाजोनि सोमोन्दै गोबां मावनांगौ हाबाफारिखौ जों सावरायनाय गासै क'क्राझार आरो चिरां लिंहरनानै सावरायनाय जायो। दिनैनि बे गायसनथाय सान फालिनायाव बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय दिनैनि बे गायसनथाय सानाव जोंहा बिफा गुरु अजितनि अनसुलि बिसि बिमा गुरु रत्नेस्वरि बसुमतारी आइआ सफैदों
आरो बेजों लोगोसे जोंना मिरुनिनो गाहाय आफादगिरि बिथां सारा सफैदों आरो बेजों लोगोसे बिथांमोनजों लोगोसे गोबां भक्तफ्रा सफैनो हादों दिनैनि दिनाव। गिबियाव आं नोंथांमोन खौरां बुथुमगिरिफोरनिसिम आंनि साबायखर हामलायनाय बावहरनाय जाबाय। दा बेयो जादों जोंनि अजित बाथौ धोरोमनि मोनसे बाथौ हाजो मुङै जों बाहाय बोसोरफ्रोमबो फेब्रुवारि दाननि 22 अक्ट'आव जों मोनसे बाथौ फुजा होनायजों मोनसे फोरबो फालियो। दा बेनो जाहैबाय बाथौ हाजो मुङै मिथिजानायनि गुबै खारना जाहैबाय जोंनि उदित बाथौ धोरोमनि धोरोमगुरु उदित नारायण बसुमतारी बिथाङा थांनाय 1981 इं मायथाइयावनो बे ओनसोलाव धोरोम फोसावनायजों लोगोसे बेवहाय बे हाजोआव गाखोनानै आगान होफैदों। बिथांनि फैनानै आगान होफैनायनि थाखायनो जोङो बेखौ बाथौ हाजो मुं दोननानै बै बिथां फैनाय समनिफ्रायनो बेखौ जोङो बाथौ हाजोनि गायसनथाय सान हिसाबै फालिबोबाय थादों। दा आङो दुलाराय उजित बाथौ धोरोमनि मिरु आफादनि आफादगिरि आङो क'क्राझारनि। नाथाय जोङो धोरोम हिसाबै बे फालिथाय हाबाफारियाव आङो आरो जोंनि ओजोंहाय क'क्राझार चिरां जिल्लानिफ्राय गोबां भक्तफोर फैनानै बे बाहागो लाफाफैयो। दा बिदिनो जोङो आसा खालामदों गुबुन गुबुन धोरोमफ्रा जेरैबायदि आदब खायदाजों मुलुग संसाराव अरलांदों एरलांदों थिग बेबायदिनो जोंबो उजित बाथौ धोरोमनि भक्त जानानै सदगुरु अजितनि साजों नैबे बाथौ हाजो मुंनि साजोंनो जोङो माने अजित बाथौ धोरोमखौ मुलुगाव गुवार माने फेहेरलांनो थाखाय नाजादों आरो बे खामानिया जाफुंहैगोन जों बेखौ मिजिं थिदों आरोखि। बाथौ हाजोनि नंगौ निस्सय जारिमिन दङ। दा बे जारिमिनखौ बुंनो गोलाव। थारमाने जोंनि अजित बाथौ गुरुखौ जोङो मुथौ होननानैबो मोनथियो। बिथांनि मुंखौ जों मुथौ होननानैबो गाबज्रियो। दा बेनिखायनो बै समाव जोङो बिथांखौ मुथौ हाजो मुं होननानै बिनि आगान थाबैनाय हिसाबै जों मुथौ हाजो मुङै गाबनाय जादों। दा मुथौ हाजो मानि थाखाय जादों आरो मुथौआ सोर बिनि सोमोन्दै बेफोरनि हिस्ट्रिखौ जों उनावहाय जों बिजाब दिहुनगासिनो दं। बे बिजाबाव मोनजोबगोन आरोखि।